Ses pura Brahmaputra. Brahmaputra sebenarnya. Ini video ini dasar telanan ini, last tak balik mau belah toplu tanpa nih, bos tak dia nih, ekdom tinggal dah jadi, ya, sangat kan itu video, hei aste kita balik bono, holy mobil porle khotom, tabai ta neng serius nih, isani noke hab jepai nih ses, goban, kalau bandi danger di jadna. Brahmaputra. Ayai. Brahmaputra sebagai ses khotom. Ses ar. Ses pura Brahmaputra. Brahmaputra bos tanah papri pap. Nih kiara mana Daragaw jadi. Dugini ba serba Daragaw jadi mana Daragaw थांफेराखैबा ना जेनेबा थांनो जुदि गोसोबाबो जुदि थांनो माबायाखैबा नै जोंनि गामिनि दारागाव जाना दं इयाव फैना दुगैफैजागोन पुरा दारागाव जाखाजोबदों नै एकदम इखिनिखि फारदो फार माबादों नालाय नै इखि हाबखाजोबदों जोंनियावसो इदि जायो गोदोरनो सोरनाव माबायदि जायो कमेन्टआव बरियासे जनाय हरबानो जाबाय नै जा फोथारखि इखि पुरा इदि जाखाजोबो जोंना नै नायनांगोन एकदम मा बुंनो आरो बापरे बाप मुग्रु मोसि दासो उथिना फैदों मानसिया ओमफ्राय इखिनियाव आं लादियासै माने आखाया मा खम फैदों आरो दै गोदोर आरो बोरैबा हा yes जोंनाथ' आरो स्कुलाव थानोबो प्रब्लेम जाबायना ओंखायनो आं थांथ'ला आंनियाबो बहुद गोबाव जाबाय कलेजाव थाङैया बेनिखायनो थांथ'ला जोंनिया लामायानो एकदम सेस जाना दंना नै गुमुसिनाया एकदम उथिना फैबाय बिमाया खोन्थामोन नालाय दै लोमजोब्बाय होननानै बरियासे फैनानै भिडिअ खालामबाय थ' बरिया कमेन्टआव बयबो खालामबानो जाबाय थ' लामाया बिदि लोमजोबना दं आरोना जोंनिया नै दा बरियासे मोखां सोखां सुनानै बरियासे साहा ओंखाम एकदम बरिया जानानै ओमफ्राय नोंथांमोननो दायो बरिया नास्ता सानायखौ खोन्थिनोसै थ' जोंलाय बिदा एकदम इखि नायनो फैदो आरोना दैफोरा माबायदि लोमदों एकदम नायनायाव खिन्थु ब्रह्मपुत्र जाजोबना दं आरोना माबायदि जाना दं बस्ता नाय फाग्ला लोमजोबखाबाय